खुलुमबाय बयखौबो बे समाव मोनसे दुखुनांथाव आपडेट लानानै फैदों रायजोफोर नोंथांमोना जा एसे हायो थाइसे थाइनैब्लाबो मदद खालामबानो जाबाय रायजोफोर फुलसि बसुमतारी नाय सासे सुबुङा जाब्रथायजों सिंस्रि बायनानै दङ रायजोफोर नखराव रांनि आंखालाव गोग्लैनायलाय नखरनि सुबुंजों लोगोसे जाब्रथायजों गोब्राब जोखोम जानानै थानाय फुलसि बसुमतारी बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथांमोननियाव जा एसे हायो अनसुंथाइ हास्थायदों रायजोफोर नोंथांमोना नायनानै लादो भलन्टियार फर्सआव नोंथाङा खै बोसोर मावबो ओरैनो 1989 निफ्राय जागायनानै जेसेबांसिम जागायदोंमोन जेनेबा भलन्टियार फर्सआ जेनेबा माबा सुक्ति जाजासिम बेसेबांखिनिया जाबाय आंनि संसारा फारसेनिफ्रायनो सिलिंखार आं बेमारि न'खरनि गोलैनाय बाबामोन गोदाव सोराव जाबाय आंनि संसारा फारसेनिफ्रायनो सिलिंखार आंनि हौवानि नामा गोलैसोनानै थानायनि नामा फुलसिं बसुमतारी फुलसिंनि हिन्जाव आं मिनु बसुमतारी आइफोर आफाफोर खोनासं दुनियानि गलाम जाबाय आंनि संसारा रायजो जाहांनायाव गय बारि बागान बन्दक थांजोब्बाय मोसौ फानजोबनांबाय आइमोन बाबामोन लोगोसे गारि बाइक फानजोबनांबाय गासिबो दंनायमोन फानजोबनांबाय मोसौ गाय अमा गासैखौबो फानजोबनांबाय आइ बाबामोन आंनि न'खरा दिनै सिलिंखार हारा सिंस्रि बायजोब्बाय हामगौबा जोंबो गासिबो फानग्लुंजोबनानै नायबाय नाथाय दिनै मोजाङाव लाबोनो हायासै थाखा फैसा गरसे गैला मा खालामनो आइ आरो बाबामोन नोंसिनि अननायाव आंनो थाइसे थाइनै हरोबा आंनि हौवाखौ आं डाक्टार गिदिरनाव लांनो हाबाखि मोजां जागौमोन होननानै हास्थायदोंमोन आइमोन बाबामोन नोंसोर मा सानो नोंसोर थाइसे हायो ना थाइनै हायो हरबा आं खि फाहामनो हागौमोन खोमा बेखौ साननानैनो आं आइ आफानाव आर'ज गाबोदि थाइसे थाइनै मोनगोन होननानै आखाइ खबजोबनानै आर'ज गाबो जाथायखौ माबोरै जाया जाथाया थांनाय 2025 नि 27 नभेम्बर मामोनलाय 27 मे 27 मे बेयाव आं लिसु दंफाङाव गाखोनानै लिसु फिथाइ खादोंमोन बावनो दालायाव हमलुनानै बोरै गोलैबोखो फात्ता मोनै गोलैबोनानै आंनि अबस्थाया दा सिनस्रि मोननै बायनानै दङ खामिहारा मोनब्रै बायदोंमोन दा खामिहारा मोनब्रैया अरजाबाय सिनस्रि मोनसे अरजाबाय दा सिनस्रि मोनसेया दासिमबो अरजाबाखै हर सान दा सानायजों आं भुगिनानै दंगासिनो दङ मोजां डाक्टार गिदिरफोरनावबो लांनो हानाय जायासै जाखिनि धन सम्पति दं बेफोरखौबो फानलु फानजोबनायानो जाबाय दा रायजो राजाफोरनिफ्राय मा लुबैदों दा आङो मा बुंनो लाजिया फांजियाब्लाबो एसे एनै गरसे गरनै रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ मोनगोन साननानै आंनि न'खरनि बाय बाहागि जाथि खुरमा सावरायलायनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ खालामनाय जादों आथिखालनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम माबाफोर अनसुंथाइफोर हास्थायदों आङो मा बुंनो गोदो जेलानाखि 1989 क्लास 9 फरायदोंमोन बे समाव एबसु गन्दगल सोलिदोंमोन उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनाय बेवहाय आङो लोगोफोरजों थांफानानै बड' एक्स भलन्टियार फर्सआव जयेन जानो गोनां जादों लोगोफोरजों बिनि अनगायैबो आङो माखासे समाजारि खामानि धर्म आफादनि समाजनि बायदिसिना फिसा बिला खामानि मावनानै बारग'बोदों दा बेखायनो बै समाव
बिटिआर सरकारखौ बुंबाय थानाय खोनायोमोन बड' एक्स भलन्टियार फर्सनि थाखाय माबा मोनसे अनसुंथाइ होगोन होननानै, नाथाय दिनैसिम होनाय जायासै। 5 बोसोर UPPL सरकाराबो बारलांबाय, बेवबो दिनैसिम जेबो गैया। जाखिनि लोगोफोरजों जेरैबायदि नाम लिस्ट हरदोंमोन आं बेफोरखौ हरफाजोबनो गोनां जादोंमोन, नाथाय दिनैसिम बेफोरनि जेबो गैया आरो। दा सरकारा माबा मोनसे नायसनबायोब्ला एसे एनै, दा आं उफाय गैयि जाहैबाय। हा हुफोरखौबो फानै दाहार सुख'नानै दा जोबथा जाहैबाय। दा राहायानो जेबो गैया। एसे एनै अनसुंथाइफोर मोनोब्ला सरकारनिफ्राय आंनि बे बेमारा हामगौमोन होननानै आं साननानै लादों। आसाम सरकारनिफ्राय MLA फोरनि अनसुंथाइफोर मोनो। गैया, जेबो मोननाय जायाखै। दा ओरैनोथ' दाख्लै थुलमुल जेनेबा बे रिसिप्ट बायदिसिना बेफोरखौ हरनाय जादोंमोन। गासै 2,45,000 नामा थुलमुल हिसाब खालामनानै हरनाय जादोंमोन MLA आ होदों होननानै। दा बिनिबो रिजाल्ट जेबो मोनफिननाय जायाखै। दा भलन्टियार फर्सआव नोंथाङा खै बोसोर मावबोआ? ओरैनो 1989 निफ्राय जागायनानै जेसेबांसिम जागायदोंमोन जेनेबा भलन्टियार फर्सआ, जेनेबा माबा सुक्ति जाजासिम बेसेबांखिनि आं दंमोन आरो। BTSनि आथिखालनि चिफ हाग्रामा महिलारि मा खावलायनो सानदों? दा मोनोब्लाथ' बेफोरखौ मोनोब्ला एसेबाबो सुबिदा जागौ। बे हाग्रामा महिलारि सारा जुदि बेफोर आंनि घटनाखौ एबा जालांनाय जाथायफोरखौ मिथिनानै अनहरबायोब्लाथ' आं मोजां मोनगौ। आंनि देहा पाथिखौ आं नायजानानै कि इसोरा अनोबा मोजां जालांगोन बेखौ आसा खालामनाय जादों। मानोना आङो दिनैसिम भुगिनाया जागायजेननायनिफ्राय 8 मास जाबाय। बे 8 मासाव गोबां दुखु खस्थ' सहायनानै दं आरो। मा लाङा नोङा लांबाय, जेनेबा टाइम्सआव दोनहैबाय सानथाम, बिनिफ्राय बेयाव हानाय नंला होननानै लोगो गुवाहाटि सिटि हेल्थ केयार होननाय बेवहाय सानसे दोनहैबाय। दा बेनिफ्राय लाबोनानै बिदिनो गावलिया मुलि बायदिसिनाफोरजों दा सोलिनानै दङ। दिनैसिम गिदिर डाक्टारनाव लांनो हानाय जायाखै। बेबायदिनो उन्दुनानै थाबाय थानो गोनां जायो। बेबायदिनो जानायाबो बिदिनो, उफाय गैया, सिखारनो हाया। खिनाय हासुनायफ्रा बिदिनो न'खरनि मानसिफ्रा हाजासे दुखु खस्थ' सैनो गोनां जायो, सहायनो गोनां जायो। बेबायदिनो जाजेननायनिफ्रायनो बिदिनो आरो।